मेथाइ लिरगिरि देंखोगिरि आरो बिथोनगिरि केशव नयननि गोदान मेथाइ कोई निदिया किय' मुंनि मेथाइखौ थांनाय 12 एप्रिलाव बेखेवनानै होबाय। जाय मेथाइखौ असमिया, बर' आरो टिवा रावाव जथायनानै खननाय जादों। मेथाइखौ खनदों बलिउडनि मुंदांखा देंखोगिरि पापन आरो श्रेया घोषालआ। बलिउडनि सानै मुंदांखा देंखोगिरिया मोनथाम रावाव खननाय मेथाइया बर', टिवा आरो असमिया मेथाइ मोजां मोनग्राफोरखौ थुलुंगाखांहोदों। केशव नयननि बे नाजानाया थारैनो बाख्नायथाव। मख'जाथावदि 2018 मायथाइयाव केशव नयनआ खेवाली मुंनि मेथाइ दिहुनजेननायावनो मेथाइ मोजां मोनग्राफोरनि गोबां अनसायनाय मोननो हादोंमोन। बिनि उनाव बिथाङा मोनसेनि उनाव मोनसे मेथाइ सुजुबोनानै गोबां अनसायनाय मोनबोदों। मेथाइनि भिडिअ' एलबामाव फाव होगिरिफोरा जाबाय श्रेया घोषाल, पापन, हेलेना दैमारी, जय सखिया आरो केशव नयन अधिकारी। बे मेथाइखौ दिहुननायनि बिथिङाव बोसोन आरो मदद होनायनि थाखाय केशव नयन बिथाङा बज्रपानि बसुमतारी, कीर्तिनाथ कौर, देरहासार हाज'वारी आरो पुष्पान्जलि बिथांमोननो जर'खा साबायखर होयो।